रायजो राजा नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां 100 राङावनो नोंथांमोनहा लाख लाख रांनि गारिनि बिगोमा जानो हागोन। नंगौ, सेथि बान्थायाव दङ टाटा अल्ट्रा बास, नैथियाव महिंद्रा स्कर्पियो, थामथियाव रयेल एनफिल्ड हान्टर 350cc, ब्रैथियाव महिंद्रा बोलेरो, बाथियाव मारुति सुजुकी डिजायर, दथियाव यामाहा R15, स्निथियाव महिंद्रा थार ROXX, दाइनथियाव महिंद्रा बोलेरो पिकआप, गुथियाव यामाहा रेस स्कूटी, जिथियाव यामाहा XSR बाइक, जिसेथियाव महिंद्रा XUV आरो जिनैथियाव मारुति सुजुकी। आरो बुक प्राइस हिसाबै नोंथांमोनहा मोननो हाबावगोन फार्स्ट प्राइस हिसाबै टाटा सियेरा, नैथियाव iPhone 16 Pro, थामथियाव 52 इन्चनि LED टिभि, ब्रैथियाव DJ बक्स, बाथियाव इन्वर्टर सेट आरो दथियाव इलेक्ट्रिक स्कुटी। नोंथांमोनहा मोनसे बुक कुपन लायोब्ला गांसे कुपन फ्रियावनो मोनलांनो हागोन। क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननि लाकी गिफ्ट कुपन ड्र'आ बोहैथि दाननि 22 खालार एबा साननैनि गेजेरावनो क'क्राझार KDSA फिल्डआव खुंफुंजागोन। बेनिखायनो नोंथांमोनखौ गोबाव खालामालासे होनाय फन नम्बर 6900079427 एबा 7002560420 आरो 9181590174 नम्बराव सोलाद लानो थाखाय खावलायनाय जाबाय।